जोबोर ना लायनानै फैलायबाय दाना जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसेखौ दानफैलायबाय। अरजोंलाय थारोथ' साम'आ जि गोराखा। मा होनो बेखौ जाबाबो खुरैसे जायाबाबो खुरैसे सबायजों संनो नागिरदों। आङो ना लायखांनानै दुगैयाबासिनो साम' दानखांनानै दुगैनोसै ओंख्रि संनोसै एबारावहाय। खुदुमनांसिगोनलाय दा बेखौनो खुदुमाबाबोथ' मोनजाखाया साम'खौ मालाबाबो। जा गोराखा साम'आबो। माबे ओंख्रिखौ खुदुमनांगौ होनबा साम' खुदुमाबा मोनजाया बेनो जाहैबाय साम' खुदुमनांगौबो आरो जाबाबो जायाबाबो खुरैसे जाखांबाबो खुरैसे जानायनि आवगायबो खुरैसे। हाथाव गोलाव बायना लाबोनायसो लोगोफोर साम'आ। बेयावथ' साम' मोनखाया नालाय खालि नाल' मोनो। ना लायबाय फैबाय नै आरो दा साम' दानलायबाय साम'जों सबायजों संनोसै जानोसैलाय। बर'नि फेभरेट ओंख्रि होनो नामा बेखौ साम'जों सबायजों। नाखौ दोनथ'नोसै गाबोन जानोसै। साम' जाबालायनो मेगन साफा जायो जायोना जाया नायथारनोसैलां। गोदोनि बोराय बुरैया माथो साम' जाबा मेगन साफा जायो होनोमोनलाय। जायोब्रा। नायनोसै साफा जायोना जाया। हनै मालाय फिसाजोआ होहाबबाय गाइखेर लोंनाया बेनो दैलि गाइखेर नांगौ। रायजोफोर सोरबा गाइखेर मोनबाय थाग्रा दंबा हरबाय था। दैलि बेनो फवासे नांखागौ। दैलि फवासे गाइखेर नांगौ बेनो। आदा केजि नांगौ। फवासे लोंबाय फवासेया साहा लोंबाय बेहा। दाना दानखांबाय मानजिनायनि धुम दाम। मनायाव सोनासो फैयो जों लागोना। लेबु होदेरा? होलालै थावा साजायो मोदोमा। सोमावदो माबाया मेचिनाव सोखांहरदो। माबाया साम'आनो गोजोंखा खोमा। गोजों नङाहाय गोसोमथार। नोंनि मानजिनाया जानोसै। मुजायाबो माबा मा होनो ग्ल'बसाबो प्लास्टिक सोबावोमोन बुंनानै ग्ल'बसाबो नै साम' ओंख्रिया दाबो संलालै आयै साराया अर जोंजोबगोनलै बेबायदि आखलबा। फाग्लानि अर जोङो नामा माबा फुदुंखाथारनांगौआ। गोथाव संनानै जानांगौआ जानला मोनला संलाबायजायो नामा। आरो सासेया नै आलुसो संनांदों बेहा मोनजाया नालाय आलु ओंख्रि नैबिलाय। मा आलु ओंख्रि मोनजाया सबाय ओंख्रि मोनजाया मा साम'। सबाय ओंख्रि मोनजाया नालाय। दा बेरदेराबानो जाबाय दा। खुन्दिया दा गोदानखौनो हाथफ्ला सिङाव होआसै नालाय अरानो जोङा जोङा जादों। बेनिलायनो साराया अर जोंगोन। रायजोफोर साम'आ दै होनोसै गेजेराव ला बेलाय नै बेलाय साम'आ होसनदो जब्बनो। सामब्राम होग्रोनांगौ मा मा जब्ब' जाब्बा दै होनोसै सामब्राम होबाय हो होदो। माबाबाय खामबाय माया आलु ओंख्रिया एवनाया
सारायाबो रायजो जाजासिनिखौसो होखाबायलै माथो साम' ओंख्रियाव आराम गांलां गोथाव जाथारनांगौ ना मास मोनसेयाव खनसे साम' जानायनि खोथा गोथाव संनानै जाथारनांगौ ना बिदि जाबायमोन बिदि दोनथ'दोलायब्रा एफा गोबाव बानायबाय थायो नामा मा होखो मा माखो जिरा मस्ला होखाबायब्रा जिरा होखाबाय एबार साम' होनोसै साम'आ साम' होफिनबाय लोगोफोर खायलाय जानो लुबैदों फुदुंना लिरनांगौ लोगोफोर बोरायनि इउटुब बानायनायखौ भिडिअ बानायनायखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर आरोबाव दाबाव शेयार खालामना हो बयबो नुनाय बायदि राङा सिङा बोनायखौ नागारनानै भिडिअजों जानो हानाय बायदि खालामना हो लोगोफोर राङा सिङासो बोरै जाहैबाय बोरायाबो आह दाखिनियानो बेहायसो दंहैयो सुवाखैना दै होनोसै लोगोफोर दै होबाय एबार नै सबाया सुखाबाय सबायबो होबाय रुबाय थानोसैल' आरो दा खारै एसे होनोसै खारै होखानोसै ओमफ्राय रुबाय थाथारनोसैल' नैबे दुंग्रा फिसाना गोबाबसिनहाय बेखौ होनसै दाख्लै बायदि जानो हालायै होनसै नामा नारजि ओंख्रियाव जाबायदां गोबाबथारबोहाय दाना बांद्रायसिगोन ना मागोनथाय होबाय हालदै एसे होबावनोसै सोरबा फन हरदो दा सोर फन हरबाय थायोब्रा मा बन्द' खालामबाय नायदो सानैखौबो रायजोफोरनै साम' ओंख्रि संग्राफोरखौ साम' ओंख्रि संग्राफोरखौ बेनो MN चेनेल मालिकनि बिसिया हिनजाव ना बिसि हिनजावबो बिसिबो ना आगै बिसिबो हिनजावबो ना I love you उरदो बाथोना मा बाथोन बिलाय गांजेमा बाथोनहाय ओमफ्राय सिंखावरि बाथोन उरदो मोनखांबाय लोगोफोर नै जानोसैसो उरां बाथोन देनाय नै सिंखावरि आं गांजेमा बाथोन फुदुं नायनोसै साम'खौ खनसे सासे थाबथानानै मिथिबोजोबबाय माखौबा अबहायबा मोदोमा गिदिर गिदिरथ' मोदोम गिदिरहाय ओमफ्राय माबा खनसे फुदुंबावनां खेनसेल' फुदुङो गासिबो फुदुंजोबमा फुदुं नायगोरबायब्रा बे गिदिर गिदिर मा बिदै गैया रायजोफोरनोसो साम'खौ बिदि गुफुर जालायनाय फुखोना फुवानो आं बिदि गुफुर जालायनाय फुबासो मोजां मोनो गोथाव जादोंथ' गोथाव जादोंब्रा